Hi everyone, good evening. ओंखारलायबाय नै जोंहा फिसाजोखौ टिउसनाव थांनो देलायगासिनो दुस्थ'आ दलखौनो थाथारा थ' दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय आसा खालामो आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायलांगोन होननानै थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' नायलांबाय था भिडिअखौ आं फिसाजोखौ टिउसनाव थांनो रेडि खालायदों आरोना टिउसनाव थांनो माने फिसाजो सासेखौ टिउसनाव लायनो बेखौ रेडि खालायगासिनो दं आंहा दुगैखांबाय बियो नालाय बिराद नारा नाथाथार दलखौनो थाया बिराद दुस्थ' जाबाय सनाया जोंना दुस्थ' जाथारबाय बुबु होननांसिगौ बेखौ दलद थाब्रा नै हाय होनलाय दे टाटा होनलाय दे टाटा होनलाय सना दे दख'ना गस्ला गानगोन आब'खौ लायनोसै जोंहा आब'खौ गोलोमफ्रुजोबलायो बेखौ ओंखारहोनांगौबाथाय अबा थांनो आंना एक सेकेन्ड दलद थाया ना गेलेग्राफ्रा दाङा मबाइलखौसो नांगौ बेनो मबाइलखौसो ना गस्ला गानगोन गोलोमफ्रुजोबलायथारो भगबान जाबाय आब'खौ लायनोसै हयसे गगा मोनहांदों बिब'खौ फुङाव स्कुलाव लांनाय जायोना एकदम बार जालांनाय जायो आङो एकदम गगा गन्थं र' गुंग्राय गगासिनो सनायानो नामा दे गसंलाय दे गसंनानै थाथारलाय दे दिं दे गसंलाय दे एसे गसं बाबाथाय थैनोबो गसङा बियो दे भिडिअ खालामबाथाय मालाबाबो गसङा बे ओरैनोबा गसंगोन बेयो दे लागाव दे आब' दे दिं थाबायनो रोंथारसैथ' सनाया फेना लावद्राय नोंना दे हले लाम हले कृष्ण होनदो दे गसंदो दे दिं गसङा मालाय बिफा फन हरबासो भिडिअ कलिं खालायोना बिफाया भिडिअ कलिं खालायबा बिफानो बिराद देखायहरो बिराद दुगिथार बिफा जै फन खालायबाथाय गसंनानै देखायलायगोन बे हमथानानै गाज्रि गथ'आ थांसै जों ओंखारसै बिब'खौ लायनो थांसैलाय लायनो जोलैखौ टाइमाबो हास्लाबबावलासो नै मालाबानो टाइम जाबाय मोनफैलायबाय गबाय सानदोंमोन आङो 5टा बारलायलायबाय नालाय ओमफ्राय गैया गथ'आ बेखौनो जा हाखु दाखु फैबाय जों बिमा फिसा आब'खौ लांफैनो सफैबाय न'आव लाल साहा फुदुंदों लाल साहा लोंसै सिंग्रा लाबोदों सिंग्राजों गोथाव लाल साहा लोंसै खर' सानाय मोन्दों एसे एङासै आंनो गगा मोन्दों नालाय गारि फुङावनो गाखोनानै थांबाय थानाय जायोना आयौ माबोरै सफैबाय गोथावथ' बुयो मिथिया वाइट खालारनि जाबाय फिसा उन्दुथोंसै दसे बानानै लानोसै आङो दानो सिरि मोनगोन बिसिनायाव दोनबाथाय खर' सानाय मोन्दों आरो ओंखायनो लाल साहा फुदुंबाय आङो गुदुंथार गरम दासो सावबोदों
나 먹어.คนอยากพักก็ไม่ได้หนังใจล่าสิ막막กัน야, 깔끔한 이혼은 아버지 탕감가든. 나가 정등, 리지야 나가 정등 중나.